आसोल माब्लानिफ्राय बिदि जाखुमानानै आंलाय? नंगौलै बिल्ला, आं बेखौ 7 बोसोर सिगांनो बुंनो होनना थाबाय थादों। नाथाय रिंदाव, नों नोंनि गोसोनि रावखौ मानो बेनि सिगाङाव बुंना लानो हायाखै? आं सिगाङावनो बुंना लानो सानदोंमोन, नाथाय इंलिसखौनो बारा रोङा नालाय बुंनानै लानो हायाखै। आरे भाई, नों जों थासान्दियाव मा सिन्था खालामदों? आं नोंनो मोनसे एप्स खिथानि। बे एप्सनि नामा डिक्सनारि। बे एप्सआव नोङो हिन्दी लिरनानै इंराजियाव सिखायनो हागोन। हाब, नंगौ नामा? बिदिबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रालै। बिदिब्ला बे एप्सखौ डाउनलड खालामनानै दावहानि बे सिखायनोसै आं। दे बिदिब्लालाय थांलायदिनि, आंहाबो न'आव एसे खामानि दं। थ' मा जाखो फंबाय? नैबेखौ सासे सेंग्रायानो थिनदों। मा बेलाय? आंबो मिथिया मा बियो। सोरमोन बिलाय? आं बिसिनियासो, टाइनो लादो।
love you. जाय आंनो लाइजाम बिबार होदोंमोन बे नोंनोमोन नामा? औ आंनोमोन। Birla, nang beberko मा खालामखो? नों Lwgwanw Suthur? नों मा मिन्थिनो रिन्दाव आं बेखौ साननैसोल'सो लागोन बिनि उनाव नों लाबानो जाबाय। हेलौ प्रिया मा खालामदों? औ आं जिरायनानै दं। नों आंखौ लोगो हमनो हागोन नामा सना? मानो हाया जानो? बिदिब्लालाय बबाव लोगो हमनो? दाथ' जोंहा रावबो गैया। नों जोंहानावनो फैदो। औ जागोन दे बाय। ओइ प्रिया प्रिया ए मोनफैबाय फै न' सिङाव। थौ नों जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि। औ जागोन दे। माथो रिसिबबो बानाया? मानो फन थिखाङा नोङो? सोर नोंलाय आरो आं नोंनि फनखौ मानो थिखांनो? मा आं सोर? मा बुंखो नोङो? प्लिज बिरला बिदि दा बुं। आरो बे सिख्लायालाय सोर? बियो आंनि जेब। मा? अब्ला आं? नों जाबाय आं टाइम पास। थांदो नोंनि गोनांथि गैला। आरो मोनसे खोथा नोंनो जाय लाइजाम बिबार हरदोंमोन बियो आं नङा बियो गुबुनसोमोन। बिरला नोंनि आखला बिदिसो। I hate you। जिराय सना।
बोरै मोनथिखो नों? सोर नों आंखौ सोंनो? नोंगौ प्रिया, आं रिन्दाव। नोंनो जाय बिबार लाइजाम हरदोंमोन बियो आंनोमोन। मा नोंसो? नों मानो बिदिब्ला सिगाङाव नुजादिया? नोंगौ प्रिया, जेब्ला आं नोंखौ लोगो हमनो थाङो, नोंनो जाय गथ'आ लाइजाम हैदोंमोन बेखौ आंनो हरदोंमोन। हेलौ हेल' बिल्ला, मा खालामदों? आं सकावसो थांनो ओंखारदोंमोन। नंगौ नामा? ओमफ्राय खबरा मामोन? खबराथ' नों बाजै गोदानखौ मानासाव लोगो हमनो थांनांगौमोनलै। नंगौ नामा? आंथ' सोलाबनाय नङालै, जानाव आलासि फैदों। ओमफ्राय इंराजिखौ मोजाङै रोंबाय नामा नोंलाय? रोंनायाथ' एसे रोंबायलै। बिदिब्लालाय मोजांनि बाथ्रालै। दे बिदिब्लालाय आं हारसिं लोगो हमना फैनोसै। दे फथायग्रोनांगोन सुवादनिखो। जेब्ला आं बारसे बिबार लानानै खुसिजों नोंखौ प्रप'ज खालामनो थाङो, अब्ला आंनि लोगो बिरलाया नोंखौ प्रप'ज खालामग्रोयो। अब्ला आं बेखौ नुनानै दुखुजों उनफारसे गिदिंबोफिनदोंमोन। आं सानाखैमोन दि आंनि लोगो बिरलाया बेफोरबायदि खालामगोन। आंनि लोगोआनोदि आंनि सुथुर जागोन बेखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन। थौदो प्रिया, मोनाबायबो थांनोसै। थौ बिदिब्ला